ख्रिस्ट'नि आंगो बिदा फंबाय आरो बिब' बिनानावफोर, बे भिडिअ'नि गेजेरजों बयखौबो हामबाय होनाय थाबाय आरो बे देवबारनि इसोरनि गाहाम रावफ्रा जोंनो फोरमायो दि इसोरनि अननाया बेसेबा गेदेर आरो इसोरनि अननायखौ नांगौब्ला जोंनियाव मानो हाबिला थानो गोनां एबा लुबैनाय थानो गोनां, जेरै मेगन खाना बार्टिमायुसआ बुंदोंमोन, "अ प्रभु, आं नुनो लुबैदों।" दा बेनि सोमोन्दै बे भिडिअ'आव फोरमायगोन। नोंथांमोनखौ आसा खालामो दि बे भिडिअ'खौ शेयार आरो साबस्क्राइब खालामगोन, जाहाथे गोबांथार गुबुन सुबुंफोराबो इसोरनि रावखौ एसेब्लाबो खोनासंनो मोननाय बादि। बे गोथार साननि फरायनायफ्रा जोंनो मोनसे गोहो आरो खौरांखौ फोरमायो। इसोरा सासे अनसुला बिफा, जाय जोंनि मेगन आरो गोसोखौ धोरोमारि खाना जानायनिफ्राय गुनु खालामो एबा बियो जोंखौ नुहोयो। जों खोनानो मोनोदि माबोरै इजराइलनि सुबुंफोरा गोजाम रदायाव मोनसे समाव धोरोमारि महरै खानामोन आरो जोबथे जानायाव गोमानानै दंमोन। इसोरनि अननायनि गेजेरजों बिसोरो मिजिं आरो फाहामथायखौ मोनदोंमोन। बेबादिनो बे गोथार साननि गाहाम बाथ्राया प्रभु जिसुआ सासे खाना भिखारि बार्टिमायुसखौ फाहामनानै बे अननायखौ दिन्थियो। बिथांनि जिउनि सल'आ जोंखौ फोथायनाय, नाजानाय आरो जेंनाफोरनि गेजेरावबो प्रभु जिसुखौ नागिरनो गोहो आरो साहसखौ जोंनोहाय फोरोङो। सेथि फरायनायाव इसोरा इजराइलनि सुबुंफोरखौ होखारहरनायनिफ्राय लाबोफिननो थाखाय समायखिरा लायो। बिसोरो दुखु खस्थ'खौ मोनदांदोंमोनब्लाबो इसोरनि अननाया जेब्लायबो बिसोरजों दंमोन। जेरै जेरेमाया नाबिनि लिरहरनायाव इसोरा बुङो, गाबनायजों बिसोरो फैगोन आरो सान्थौजों आं बिसोरखौ दैदेनगोन। बे बुंनाया जोंखौ फोरोङोदि जों जेसेबांखि जिउआव बायग्लिनाय एबा इसोरनिफ्राय जोबोद गोजानाव थाया मानो, नाथाय इसोरा जोंखौ माब्लाबाबो नागारा। इजराइलनि सुबुंफोर बायदि जोंबो धोरोमारिनि गेजेराव माब्लाबा रानस्राव मोननाया फैयो। जों जेब्ला इसोरनिफ्राय गोजान जानायखौ मोनदांनो हायो। नाथाय जोङो गोसोआव लाखिनो गोनां ख्रिस्ट'नियाव अनलायग्राफोर, इसोरा अननायजों जेब्लायबो जोंखौ नेनानै दं। इसोरानो जाय जोंनि गारायफोरखौ फाहामनो हायो, जाय जोंनि दुखु खस्थ'आव सहाय होयो आरो जोंनो गोदान मिजिंखौ होयो। नैथि फरायनायाव जोंखौ मिथिहोनाय जादोंदि जिसुआ सासे अनसुला बासायगिरि, गाहाय दौरि महरै प्रभुआ जोंनि लोरबांथिखौ मिथिगौ, मानोना प्रभुआ जोंनि गेजेराव मानसि महरै थादोंमोन। जेब्ला जों जिउआव गोहोम गोग्लैयो, अब्ला जों फोथायनायजों जिसुनि खाथियाव थांनो हायो। बियो जोंखौ दैखांनो आरो जोंनि जेंनाफोरनि गेजेरजों जोंजों थाबायफानो थियारि। फै जों प्रभुनि गोहो आरो अननायाव फोथायनि, मानोना बियो जोंजों जेब्लायबो लोगोसे दं। दिनैनि गाहाम बाथ्रायाव बार्टिमायुस होननाय सासे खाना आरो भिखारि सुबुंनि जिउ सल'जों जोंखौ फोथायनाय, गोहो आरो साहसनि सोमोन्दै फोरोङो। बियो सासे देहायारियाव खानाब्लाबो धोरोमारि जिउआव मेगन गुनुमोन, मानोना बियो प्रभु जिसुखौ सिनायनो हादोंमोन। प्रभु जिसुआ दाबिदनि फिसाज्ला आरो बियो सासे नाबि होननान। जेब्ला गुबुनफ्रा बिखौ सिरि थाहोनो नाजादोंमोन, अब्ला बियो बांसिनसो गाबज्रिनां बुंदोंमोन, "अ जिसु, दाबिदनि फिसाज्ला, आंखौ अनखांदो।" बेसेबा समायना आरज ख्रिस्ट'नि अनलायग्राफोर। बेबादिनो बार्टिमायुसनि गोसो मैखुनजों नाजानाया जोंनि थाखाय मोनसे दिन्थि महर।
माब्लाबा जों जेंनाफोरजों मोगा मोगि जायो आरो आरज गाबनोबो गोसो गैयै जायो। नाथाय बार्तिमायुस बायदि जोङो फोथायनायजों प्रभु जिसुनि खाथियाव गाबख'बाय थानो नांगौ आरो प्रभुआ जोंखौ खोनासंबाय होननानै जोङो फोथायनो नांगौ। ख्रिस्ट'नि अनलायग्राफोर, जेब्ला जिसुआ सोंदोंमोन, नोंथाङा आंखौ नोंथांनि थाखाय मा खालामजानो लुबैदों? अब्ला बार्तिमायुसआ फिननाय होनो थाखाय थियारिमोन। बियो गावनि जिफोरखौ गारहरदोंमोन आरो जिसुनि फारसे खारबोदोंमोन। बियो मोनसे नेरसोन जों बयनिबो थाखाय। जोंबो जोंनि जिउआव पापजों गादै लानायफोरखौ ज्राब गारनानै प्रभुनि फारसे आवगायनो गोनां ख्रिस्ट'नि अनलायग्राफोर। बिथांनि फोथायनाया फाहामथाय एबा हिलिं मोननायनि दरखौ गेवहोदोंमोन। जोंबो फोथायनायजों खुद्रियोब्ला, आरज गाबोब्ला प्रभुनि बोरखौ निस्सय मोननो हागोन। जेरै बार्तिमायुसआ देहायाव खानामोन, बेबादिनो जोंबो जिउआव इसोरनि फारसे खाना जानो हागौ। गोग्गानाय, रागा जोंनाय, गिनाय एबा सेल्फिश गोसोआ जोंनि इसोरारि नुथायखौ जोमै बादि खोबथेनो हागौ आरो जोंनि जिउआव इसोरनि हाबा मावनायफोरखौ नुनायनिफ्राय फांथेनो हागौ। नाथाय गितफोरनि लिरहरनायाव जोंखौ इसोरा फोरोङो ने? इसोरनि रावफ्रा आंनि आथिंनि मोनसे लेम्प आरो आंनि लामानि थाखाय स्रां होग्रा। As the psalmist says, your word is a lamp to my feet, a light to my path. बेनिखायनो जोङो इसोरनि रावफोरखौ गोसोआव दोननानै आवगायनो गोनां ख्रिस्ट'नि अनलायग्राफोर। जेब्ला गुबुन सुबुंफ्रा बिखौ होबथानो नाजादोंमोन, अब्लाबो बार्तिमायुसआ जिसुनिसिम गाबज्रिनायखौ नागाराखैमोन। बिनिफ्राय जोङो सोलोंनो हायोदि जोङो जोंनि गोनांथिफोर आरो जेंनाफोरखौ फोथायनायजों जिसुनि खाथियाव लाबोनो गोनां एबा साहस थानांगौ। इसोरा बुंदों ने, आंखौ गाबज्रि, आं नोंसोरनो फिननाय होगोन। जेब्ला जोंनि आरज गाबनायफोरा फिननाय गैयै बायदि मोनो, अब्ला जों जोंनि मिजिंखौ इसोरनिसिम खोमानो नाङा। नाथाय जोङो इसोरनियाव बांसिनसो फोथायनो थानो नांगौ जे बियो जोंनि आरजफोरखौ पारफेक्ट टाइमाव, थिग समाव अननायजों फिननायखौ होगोन। बार्तिमायुसआ गिनायफोरखौ गावनाव साग्लोबहोआखैमोन। थिग बेबादिनो जोंबो जोंनि फोथायनायखौ साहसजों एबा गोहोजों फालिनो गोनां। बुहुमनि गासैबो जेंनाफोरा इसोरनि लामायाव थाबायनायनिफ्राय होबथानो नागिरब्लाबो जोङो नागारनो नाङा। प्रभु जिसुआ बुङो, जाय आंनि उन उन फैयो बिसोरो माब्लाबाबो खोमसियाव थाबायनाय नङा, नाथाय बिसोरो जिउनि स्रांखौ मोनगोन। फै जों जोंनि न'खराव, खामानि मावग्रा जायगाफोराव आरो समाजाव इसोरनि अननायनि साखि जानि, जाहाथे बयबो मोनथिनाय बायदि थार अननाय, गोजोननाय आरो उदांस्रिया प्रभु जिसुजों उन उन थाबायफानायजों फैयो एबा जों बिनिफ्रायसो मोननो हायो। जिसुआ बाख्नाय जाथों।